हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव फिन बरायबाय जाय बिथांमोनहा दिनै आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय बे दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोन गोदान इउटिउबारफोरनि थाखाय जाय बिथांमोनहा अलरेडि जाय बिथांमोननि चेनेला अलरेडि मनेटाइज का बे बिथांमोनहा बे भिडिअखौ स्किप खालामबाबो प्रब्लेम गैया मानोना गोदान इउटिउबारफोरनि थाखाय आरो जाय बिथांमोननि चेनेला मनेटाइज जानोसै बे बिथांमोननि थाखाय जे आङो बावैसो सिगां गुगल एडसेन्स आंनाव फैबाय होननानै आङो भिडिअ आपलोड खालामदोंमोन आङो नाथाय नैबे दिनैनि भिडिअखौ आपलोड खालामनो एसे लेट जादों आं गोबां बिजियाव दंमोन बे गुगल एडसेन्स बेवहाय 6 डिजिटनि पिन फैयो नोंथांमोनहाबो मिथिखागौ बेखौ बे 6 डिजिट पिनखौहाय माब्रैहाय साबमिट खालामनांगौ माब्रैहाय बेखौ इन्टार खालामनांगौ माबेहाय गुगल एडसेन्सआवहाय माब्रै आपलोड खालामनांगौ बे 6 डिजिट पिनखौ माब्रै साबमिट खालामनो नोंथांनि जे एड्रेस भेरिफिकेशन बेनि थ्रुयै एड्रेस भेरिफिकेशन जायो नोंथांमोन बे एड्रेस भेरिफिकेशना जेब्लानाखि नैबे 6 डिजिट गुगल एडसेन्स पिन बेखौ इन्टार खालामनानै साबमिट खालामो अब्लासो नोंथांनि एड्रेस भेरिफिकेशना कमप्लिट जागोन बेनि उनावहायसो नोंथांनि बेंक एकाउन्ट डिटेल होनायनि अपशन फैयो नोंथांमोन दा आङो बेखौ दिनैहाय नोंथांमोननो गुवारै फोरमायनानै दिन्थिनोसै गुवारै बानायनानै दिन्थिगोन नोंथांमोनहा थ' बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव आरो नोंथांमोनहा मबाइलखौ एसे रटेट खालामनानै नायबानो जाबाय दा बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालाम दिनि दा रायजोफोर आङो स्क्रिन रेकर्डिं अन खालामबाय हा आङो दिन्थिनोसै नोंथांमोननो बे गुगल एडसेन्स कोडखौ माब्रैहाय साबमिट खालामनानै माब्रै एड्रेस भेरिफिकेशन खालामगोन बेखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों गुवारै फोरमायलांसिगोन दा क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामबाय हा नोंथांमोन सिगां क्रोम ब्राउजाराव क्लिक खालामबाय आं अलरेडि लगइन का हा आं इउट्युबावनो लगइन खालामसै हा एडसेन्सआवबो गुगल एडसेन्सआवबो थांनानै लगइन खालामहैनो हायो आङो नांला गुगल एडसेन्सआवनो लगइन खालामसै हा नोंथांमोन गोदानै सार्च खालामथारनानै दिन्थिनोसै नैबे डेस्कटप साइट खालामखाबाय आङो अलरेडि नोंथाङाबो बिदि खालामबानो जाबाय आं बे आंनि फट'खौ गेजेराव दोनसै हा दा नैबेहाय एडसेन्स लिरबानो जाबाय एडसेन्स आं एडसेन्सल' लिरबाय हा बेवहाय अब्लानो ओंखारबोखागोन नायदो नोंथांमोनहा नुनो हागोन आं जुम खालामनि दा नैबे सिगांनियाव क्लिक खालाम जाबाय गुगल एडसेन्स आर्न मानि फ्रम वेबसाइट मनेटाइजेशन बेहाय आं क्लिक खालामसै हा रायजोफोर क्लिक खालामबाय जेरै आं खालामनाय बेफोरबायदि खालामबानो जाबाय दा खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन हा बेफोरबायदि नायदो दा बिनिफ्राय नोंथाङा नैबे गोजौआव मोनसे माबा नुदों जानांगौ साइन इन बाय क्लिक खालामदो साइन इनआव हा इन्टारनेटआ एसे स्ल' हा आंनिया नेनानै नायबानो जाबाय आं एसे थाबैनो खालामनो नाजागोन बिनि उनावहाय दा बेफोरबायदि फैगोन नै आंना अलरेडि माने आं लगइन का बाहाय आंनि माबाखौ नुदों आर्निंखौ आंना $6.007 बेहाय एड जानानै दं गुगल एडसेन्सआवहाय हा खिन्थु चेनेलावहाय एसे दङसै चेनेलनिफ्राय दा बेसेल' हाबनानै दंहैयो एडसेन्स एकाउन्टआवहाय दा आङो बिनिफ्राय नैबे 3 लाइनाव क्लिक खालामसै ओरै आगसिथिंजाय 3 लाइन दं नङा होमबा बेहाय क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे पेमेन्टआव क्लिक खालामनांगोन नोंथांमोन पेमेन्टआव क्लिक खालामनायनि उनावहाय नैबे भेरिफिकेशन चेकआव क्लिक खालामग्रोनोसै आङो हा भेरिफिकेशन चेकआवहाय दा आंना आइडेन्टिटि भेरिफिकेशना अलरेडि कमप्लिट जाखानाय दा एड्रेस भेरिफिकेशनल' खालामनांसिगौ नङा होमबा दा जेरावहाय बे एडसेन्सखौ जोङो बे नाम्बारखौ नैबे गुगोलनिफ्राय फैनाय गुगल एडसेन्स पिन फैदों बेखौ जोङो नैबे बक्सआवहाय 6 डिजिटनि बाहाय पिन फैनाय दं बेखौ जोङो इन्टार खालामनांसिगौ मिथिबाय दा नैबेहाय एड्रेस भेरिफिकेशननि गाहायाव दा नैबेहाय जोङो एड्रेसखौ फिल खालामनांसिगोन नैबेहाय नोंथांमोनहा नायदो आङो 6 तारिखआव हरदोंमोन होनदोंना 6 तारिखआव आं बेखौ एप्लाइ खालामदोंमोन बेनिफ्राय 6 तारिखआवनो 6 नभेम्बर 2023 आवनो बे बुस्थुआ होजोंनिफ्राय डिसपेच जादों पस्ट अफिससिम फैदों बेनिफ्राय पस्ट अफिसनिफ्राय दा दिनै 9 तारिख सरि 15आव आं मोननाय जादों 15 नभेम्बर हलिडेबो थाबाय नङा होमबा माखासे माबानि दिवालीनि दा नैबे हाय जोङो बक्सआवहाय इन्टार खालामदिनि 6 डिजिट पिनखौ हा बाहाय दानिया एसे मोजाङै खेल खालाम नोंथांमोनहा माने जे गुगोल जे एकाउन्टआ बे नोंनि नंगौना नङा नङाबा असुबिदा जागोन
बेनिखायनो आङो अलरेडि लगइन खा नोंथाङाबो मोजाङै लगइन खालामनानै नायबानो जाबाय दा आङो बेवहाय एन्टार खालामसै आंनि बे नाम्बारखौ हा एन्टार खालामबाय आङो बाहाय नोङो खनसे नायनो हागोन जुम खालामनानै आङो नायनोसै मिस्टेक जानो नाङा जाहाथे मिस्टेक जायोबा केन्सेल जागोन हा नोंथांमोन बिराद हुसियार बेफोरबायदि खामानिया बेखौ बार बार चान्स मोननायनि माबा गैया बेनिखायनो खेबसेनो मोजाङै मोजां नायनानै खालामखा आङो खनसे चेक खालामनि 1 2 3 4 5 6 अके आंनिया थिगैनो जाबाय हा नोंथांमोन दानिया आङो बे साबमिटआव क्लिक खालामसै नैबेहाय नायदो जुम खालामना होनि आङो बे साबमिटआव क्लिक खालामबाय साबमिट खालामबाय आङो दा नायदो नोंथांमोन कमप्लिट जाबाय आइडेन्टिटी भेरिफिकेशन कमप्लिट बेनिफ्राय एड्रेस भेरिफिकेशन बेबो कमप्लिट नै ग्रीन जाबाय हा भेरिफाई योर आइडेन्टिटी confirm your personal information to get your account ready to receive payment नै नङा होमबा नोंथांमोन दा कमप्लिट जाबाय माने 1 सेकेन्डआवनो जायो बियो नों माने नाम्बारखौ बे पिन क'डखौ नाम्बारखौ एन्टार खालामनानै साबमिटआव क्लिक खालामबानो जाबाय बहुत इजि नोंथांमोन दा नोंथांमोनहाबो जुदि सोरबाफोर गोदानै इउटिउब चेनेल खुलिदोंबा नोंथांमोनहा हानाय मानि गावनि भिडिअ आपल'ड खालामनो नाजा पार्सनेल भिडिअ नङा होमबा गुबुनफोरनि भिडिअखौ बांद्राय इउज खालामला बायनाङा जाहाथे कपिराइट मनेटाइज जानायनि सिगां कपिराइट फैनानै नोंथांनि चेनेला मनेटाइज जायोबा नोंथाङा दुखु मोनगोन बा ओरैनो खाथिनाय जागोन बेनिखायनो आरो मनेटाइज जाखांबाबो गाव गाव पार्सनेलि भिडिअफोर आपल'ड खालामबा नोंथांनि चेनेला अरायसम थांनानै थागोन नङा होमबा दा बेनिखायनो गावबा गाव कन्टेन्टखौ बानायनो नाजा आरो गुबुनफोरनि कन्टेन्टखौ ससेफोरल' लानानै बेहाय भइस अभारफोर खालाम नङाबा जाय बिथाङा अनार बियो दुखु मोनोना दुखु मोनखांनायनि उनावहाय नोंथांखौ जुदि बे कपिराइट स्ट्राइक होयोबा नोंथां